निफ्राय SSC GD 2025 खौ टारगेट खालामनानै कन्टिन्यू भिडिअ लाबोनाय जागोन दिनै दायो फोरोंगोन मडार्न इंडियन हिस्ट्री इंडियन नेशनल कांग्रेस निफ्राय फाउंडेशन ऑफ इंडियन नेशनल कांग्रेस निफ्राय सो SSC GD नि थाखाय मडार्न इंडियन हिस्ट्री माया इंपोर्टेंट बे जाबाय 1885 आ बहुत इंपोर्टेंट सो 1885 आव मा जादोंमोन जे बे बिराद इंपोर्टेंट बेयाव जादोंमोन 1885 आव फाउंडेशन ऑफ INC माने जाबाय मा इंडियन नेशनल कांग्रेस 1885 आव इंडियन नेशनल कांग्रेस मा जादोंमोन गायसनग्रोनाय जादोंमोन दा जे इंडियन नेशनल कांग्रेस दङ जायखौ राहुल गांधी सोनिया गांधी मोननि होननानै जों सिनायो बे इंडियन नेशनल कांग्रेस खौ माला गायसनदोंमोन होनबा बेखौ गायसनदोंमोन 1885 आव गायसनदोंमोन ओके 1885 आव मा जायगायाव गायसनदोंमोन होनबा बेखौ गायसनदोंमोन बम्बेआव जेन आगोलनि बम्बेआव बेखौ मा जादोंमोन गायसनग्रोनाय जादोंमोन फाउंडेशन ऑफ इंडियन नेशनल कांग्रेस नि जायगाया जाबाय बहा बम्बे बेनिफ्राय इंपोर्टेंट क्वेश्चनआ फैगोन SSC GD आव फर्स्ट क्वेश्चनआनो जाबाय इंडियन नेशनल कांग्रेस खौ माला गायसनदोंमोन बेनो जाबाय फर्स्ट क्वेश्चन सेकंड क्वेश्चनआ जागोन इंडियन नेशनल कांग्रेस खौ गायसननाय जायगाया बबेयावमोन बेफोर फैयो क्वेश्चनआव नेक्स्टआव जाबाय इंडियन नेशनल कांग्रेस खौ सोर गायसनदोंमोन सो इंडियानि लिडार होनोबा बे इंडियानिफ्राय सानै लिडार दङमोन बे जाबाय दादाभाई नौरोजी आरो दिनचो इडुलजी बाचा बिसोर सानैया जाबाय इंडियानिफ्राय आरो इंलेन्डनिफ्रायबो सासे दंमोन ब्रिटिशार्स दंमोन बेनि मुङा जाबाय मा A.O. ह्यूम एबा एलेन ऑक्टा ह्यूम सो एलेन ऑक्टा ह्यूम खौ मा होनना बुङो फाउंडर होननानै बुङो इंडियन नेशनल कांग्रेस नि मा होननानै बुङो फाउंडर सो एग्जामाव जुदि फैयोबा इंडियन नेशनल कांग्रेस नि फाउंडरआ सोर बा बिनि आन्सारा जागोन मा एलेन ऑक्टा ह्यूम खौ मा होनो इंडियन नेशनल कांग्रेस नि फाउंडर होननानै बुंनाय जायो एबार इंडियन नेशनल कांग्रेस निफ्राय फर्स्ट बिग ना इंपोर्टेंट क्वेश्चन जाबाय नेक्स्ट इंडियन नेशनल कांग्रेस खौ गायसनखांनायनि उनाव बिसोरो मा डिसाइड खालामदोंमोन एबार फेमास जानांगौ अल इंडियायाव मिथिनांगौ नालाय बेनिखाय मा लादोंमोन बिसोरो माखासे मिटिंफोर लादोंमोन बेनिनो फर्स्ट मिटिंखौ लादोंमोन बिसोरो 1885 आव फर्स्ट मिटिं लादोंमन सेकंड मीटिंग को लादोंमोन बिसोर 1886 आव थर्ड मीटिंग को लादोंमोन बिसोर 1887 आरो लास्ट बे मोनसे मीटिंग को लादोंमोन 1888 दैट मींस इंडियन नेशनल कांग्रेस को गायसननायनि उनाव बैक टू बैक मोनब्रै मीटिंग लादोंमोन बे मीटिंगफोरा माला 1885 1886 1887 आरो 1888 बेनि इयारा गोसोआव लाखिनो एकदम इजी सिरियली था 5 निफ्राय 5 6 7 8 सिरियली था ओके नेक्स्ट इंपोर्टेंट आ जाहैबाय 1885 नि मीटिंगा बबेयाव जादोंमोन बेनि मीटिंगा जादोंमोन कलकातायाव जादोंमोन नेक्स्ट सेकंड जे मीटिंग दङ सेकंड मीटिंगा बबेयाव जादोंमोन सॉरी कलकाता नङा बे मोनसे रं जालांदों कलकाता नङा बम्बेयाव गायसनदोंमोन सो फर्स्ट मीटिंगाबो बबेयाव जादोंमन बम्बेयाव जादोंमोन फर्स्ट मीटिंगाबो बम्बेयाव जादोंमोन जाय बे सेकंड मीटिंगा बबेयाव जादोंमोन कलकाता सेकंड मीटिंग आसो कलकातायाव जादोंमोन आरो जाय बे थर्ड मीटिंगा जादोंमन माद्रासआव आरो जाय बे फोर्थ मीटिंग 1888 नि बे मीटिंगा जादोंमन इलाहाबादाव जादोंमन सो बहुत इंपोर्टेंट गिबिसिन मीटिंगा बहा जादोंमन सेकंड मीटिंगा बहा जादोंमन थर्ड मीटिंगा बहा जादोंमन आरो फोर्थ मीटिंगा बहा जादोंमन बे एग्जामाव फैबाय थायो एबार इंपोर्टेंट आरो क्वेश्चन दङ बे जाबाय फर्स्ट मीटिंग जेब्ला जों माबा मोनसे मीटिंग लिङो बे मीटिंग नि मा थायो सासे प्रेसिडेंट थायो सो बेबायदिनो नैफोर मीटिंगाव मा साफा प्रेसिडेंट दङ सो 1885 नि मीटिंगाव बे मीटिंग नि प्रेसिडेंटआ जाबाय WC बनर्जीआ जाबाय 1885 नि जाय बम्बेआव मीटिंग जादोंमोन बेनि प्रेसिडेंटआ जाबाय WC बनर्जी सो WC बनर्जी माने जाबाय उमेश चंद्र बनर्जी सो उमेश चंद्र बनर्जी को मा होननानै बुंनाय जायो इंडियन नेशनल कांग्रेस नि फर्स्ट प्रेसिडेंट सो एग्जामाव बारे क्वेश्चन फैबाय थायो हु वाज द फर्स्ट प्रेसिडेंट ऑफ इंडियन नेशनल कांग्रेस होननानै सो इंडियन नेशनल कांग्रेस नि गिबिसिन प्रेसिडेंटआ जाहैबाय सर WC बनर्जी ओके नेक्स्ट ऑफ सेकंड प्रेसिडेंट एबार सेकंड कोलकाता सेशन नि प्रेसिडेंटआ जाहैबाय सर एबार कोलकाता सेशन नि प्रेसिडेंटआ जाहैबाय दादाभाई नौरोजीआ जाबाय मा सेकंड प्रेसिडेंट एबार थर्ड 1887 दैट मींस मद्रास हो जानाय बट थर्ड प्रेसिडेंट जाबाय सर
थर्ड प्रेसिडेंट जाबाय बदरुद्दीन तायेबजी बदरुद्दीन तायेबजी so बदरुद्दीन तायेबजी जाय बदरुद्दीन तायेबजी बे जाबाय मुस्लिम पर्सन so इंडियन नेशनल कांग्रेस आव थर्ड जाय प्रेसिडेंट बे जाय मुस्लिम प्रेसिडेंट so मुस्लिम फोरनिफ्राय फर्स्ट प्रेसिडेंट जानाय मानसिया सोर बा दादा बदरुद्दीन तायेबजी so एग्जामाव फैबाय थायो क्वेश्चना जे इंडियन नेशनल कांग्रेस नि मुस्लिम गिबिसिन मुस्लिम प्रेसिडेंटआ सोर so गिबिसिन मुस्लिम प्रेसिडेंटआ सोर बदरुद्दीन तायेबजी बहुत इंपोर्टेंट नेक्स्ट लास्ट सेशनआ जाबाय 1888 नि सेशनआ बे जाबाय बहा जादोंमोन इलाहाबाद एबार बेनि प्रेसिडेंटआ सोर बेनि प्रेसिडेंटआ जाहैबाय जॉर्ज यूल जाबाय नेक्स्ट जाहैबाय फोर्थ नंबर मीटिंग बेनि प्रेसिडेंट एबार जॉर्ज यूल दा जाबाय ब्रिटिशमोन बेबो इंग्लैंडनिनोमोन सो बेबो क्वेश्चनाव फैयो सोर ब्रिटिशआ इंडियन नेशनल कांग्रेस नि गिबिसिन प्रेसिडेंट जादोंमोन होननानै माने आन्सारा मा जागोन जॉर्ज यूल बेना बहुत इंपोर्टेंट मीटिंग निफ्राय नेक्स्ट आरो मोनसे इंपोर्टेंट मीटिंग दङ नेक्स्ट इंपोर्टेंट मीटिंगआ जाबाय 1896 नि मीटिंगआ बिराद इंपोर्टेंट 1896 नि इंडियन नेशनल कांग्रेस नि मीटिंगआ मानो इंपोर्टेंट होनबाथाय 1896 नि जाहैबाय इंडियन नेशनल कांग्रेस नि मीटिंग बेवहाय मा जादोंमोन वंदे मातरम दा जे दङ वंदे मातरम सं बेखौ फर्स्ट टाइम बेयाव रोजाबग्रोनाय जादोंमोन फर्स्ट टाइम बेयाव मा रोजाबदोंमोन वंदे मातरम संखौ माला रोजाबग्रोनाय जादोंमोन बबे बेखौ मायाव रोजाबग्रोनाय जादोंमोन 1896 आव गिबिसिन रोजाबग्रोनाय जादोंमोन आरो बेनि जायगाया बहा बेनि जायगाया जाबाय कलकातायाव रोजाबग्रोनाय जादोंमोन कलकाता सेशन so first Indian National Congress निफ्राय बेखिना क्वेश्चनानो बिराद इंपोर्टेंट बेनिफ्रायनो फैबाय थायो कमन बेनिफ्रायनो मोनगोन so गिबिसिन क्वेश्चन मोनदोंमोन ना इंडियन नेशनल कांग्रेस खौ माला गायसनदों होनबा 1885 इंडियन नेशनल कांग्रेस नि फाउंडारा सोर होनबाथाय एलेन ऑक्टाव्यू इंडियन नेशनल कांग्रेस खौ बबे जायगायाव गायसनदोंमोन होनबाथाय जाबाय बम्बे नेक्स्टआव जाबाय इंडियन नेशनल कांग्रेसआव गायसनखांनायनि उनाव बेक टु बेक मोनब्रै मिटिं जादोंमन मिटिंआ गोसोआव लाखिनो बिराद इजि 1885 86 87 आरो 88 बेनिनो जायगाफोरा इम्पोर्टेन्ट फार्स्ट मिटिंआ बहा जादों होनबा जाय जायगायाव गायसनदों बे जायगायावनो फार्स्ट मिटिं दैट मींस बम्बेआवनो गायसनदों ओंखायनो फार्स्ट मिटिंआ बहा बम्बेआव सेकेंड मिटिंआ बहा बम्बेनिफ्राय एसे दिथिं फैलायनानै कलकातायाव नेक्स्ट मिटिंआ बहा कलकातानिफ्राय एसे सिंथिं थांलायनानै बहा माद्रासनियाव बहा नेक्स्ट मिटिंआ जाबाय इलाहाबाद ओके एबार नेक्स्ट क्वेश्चनआ ओरैबायदि फैयो 1885 आव जानाय बम्बे सेशननि जायबे इंडियन नेशनल कांग्रेस नि मिटिंमोन बेनि प्रेसिडेंटआ सोर जादोंमोन आन्सारा जाहैबाय डब्ल्यूसी बेनार्जी आरो डब्ल्यूसी बेनार्जीआ मा इंडियन नेशनल कांग्रेस नि फर्स्ट प्रेसिडेंट उनाव फैलायगोन सेकेंड प्रेसिडेंटआ सोरमोन सेकेंड प्रेसिडेंटआ जाहैबाय मा दादाभाई नौरोजी आरो दादाभाई नौरोजीखौ मा होननानै बुङो ग्रैंड ओल्ड मैन ऑफ इंडिया होननानै सिनायो जुदि क्वेश्चनाव फैयोबा सोरखौ ग्रैंड ओल्ड मैन ऑफ इंडिया होननानै सिनायो आन्सारा मा जागोन दादाभाई नौरोजी ओके नेक्स्ट क्वेश्चनआ फैगोन मुस्लिम निफ्राय सोर मुस्लिम पर्सना गिबिसिन इंडियन नेशनल कांग्रेस नि प्रेसिडेंट जाग्रोदोंमोन होमबाना आन्सारा जाहैगोन मा बदरुद्दीन तायेबजी बियो एसएससी जीडी 2024 एसएससी एमटीएस 2024 बेफोराव फैखांनाय क्वेश्चन गोजा नेक्स्ट आरो सोर माने इंग्लैंडनि सोर मानसिया फर्स्ट टाइम इंडियन नेशनल कांग्रेस नि प्रेसिडेंट जादोंमोन बा जॉर्ज यूल बेफोरबो गासै एसएससी जीडी एसएससी एमटीएस बेफोराव फैखांनाय क्वेश्चन गोजा आरो नै लास्ट मोनसेया बिराद इम्पोर्टेंट 1886 निया वंदे मातरम मेथाइखौ माला रोजाबग्रोदोंमोन बबे मोनसे माने इंडियन नेशनल कांग्रेस नि मिटिंआव रोजाबग्रोदोंमोन माने सेशनआ मा जागोन 1896 नि आरो जायगाया बेनाबो कलकाता एबार नेक्स्ट इंडियन नेशनल कांग्रेस निफ्राय बेखिनियानो इम्पोर्टेन्टआ नेक्स्ट थाङै आरो इम्पोर्टेन्टआ जाहैगोन एबार जोंनि इम्पोर्टेन्सआ जाहैगोन एबार 1905 आ बिराद इम्पोर्टेन्ट एबार 1905 आव मा जादों मोनसे बहुत इम्पोर्टेन्ट बेयाव जाहैदोंमोन मा बै समाव 1905 आव वाइसरय जाय बे इंडियानि मा दङमोन वाइसरय दङमोन बे वाइसरयनि नामा जाबाय मा लर्ड कार्जननि समाव मा जाबाय जाय बे बेंगल एबार बेंगलाव बिराद गिदिरमोन एरियाखिना सो लर्ड कार्जन बेंगलाव मानसिफोरखौ नुबाय जे बेंगलाव मा जादों गासिबो मानसिफोरा बिराद इउनिटि जासुना दङ जाय बे बेंगलनि हिन्दु मुस्लिम माबा मानसि गासिबो इउनिटिया बिराद बारा जाना दङ इउनिटिया जुदि बारा थायोबा मा जायो ब्रिटिशफोरा प्रब्लेम जायो आरो मा जादोंमोन जेहेतु इउनिटिया बारा लिडारफोरा बेंगलनिफ्राय ओंखारबाय थादोंमोन जाय इंडियन नेशनल कांग्रेसनि गिदिर लिडार बेंगलनिफ्राय बिराद लिडार ओंखारबाय थादोंमोन
ओंखायनो इंडियान नेशनल कांग्रेसखौ एसे मा खालामनो दुर्बल खालामनो थाखाय मोनसे डिसिजन लादोंमोन बिसोरो ब्रिटिशफोरा बे जाबाय मा बेंगल पार्टीशन एबार बेंगल पार्टीशना माला जादोंमोन होनबाथाय 1905 मा जादोंमोन बेंगल पार्टीशन एबार बेंगल पार्टीशन माने मा बेंगलखौ मोननै बाहागोआव मा खालामदोंमोन बोखावदोंमोन जाय बे जोंनि नैबे बेंगल दङ बे बेंगलखौ मोननै बाहागोआव बोखावना होदोंमोन मोननै बाहागो मोनसेनिया जाबाय मा ईस्ट बेंगल आरो मोनसेया जाबाय वेस्ट बेंगल ईस्ट बेंगला जाबाय दा जाहैबाय बांलादेश साइडथिं दङ ढाकाफोरा बा वेस्ट बेंगला जाबाय दा जाहैबाय ममता बेनार्जीया सालायगासिनो वेस्ट बेंगल बिनिफ्राय बिहार बिनिफ्राय उड़िष्या बेखिना पर्सना मामोन वेस्ट बेंगल बेखौ गेजेराव मा खालामना होबाय बोखावनानै होबाय बेंगल पार्टीशननि टाइमाव वाइसरया सोर होननानै एग्जामाव कुइसन फैबाय थायो सो वाइसरया सोर लर्ड कार्जन बेंगल पार्टीशनखौ माला बोखावदोंमोन होनबाथाय माला बोखावदोंमोन 1905 जेब्ला बेंगल पार्टीशन जायो बेंगलखौ बोखावो मानसिफोरा मा जाहैबाय डिवाइड जाजोबलायबाय इन्डियानि बेंगलनि मानसिफोरा मा जाहैबाय एसे साननाय हनायफोरा चेन्ज जाबाय डिवाइड जालायबाय एबार बिथिंनि वेस्ट बेंगल साइडथिंनि मानसिफोरा वेस्ट बेंगलथिंनि लिडारनि खोथा खोनासङो ईस्ट बेंगल साइडथिंनि मानसिफोरा ईस्ट बेंगलनि लिडार्सफोरनि खोथा खोनासङो सो बेयाव मा जाबाय मोननै स्प्लिट जानानै एबार एसे मानो मानसिफोरनि गेजेराव थानाय इउनिटिया एसे खम जालायबाय एबार बे समावनो सासे दङमोन मा सुरेन्द्रनाथ बेनार्जी सासे लिडार फैलायबाय बेनि नामा जाबाय मा सुरेन्द्रनाथ बेनार्जी एबार सुरेन्द्रनाथ बेनार्जीया 1905 आव मा खालामबाय मोनसे मुभमेन्ट स्टार्ट खालामबाय बे मुभमेन्टनि नामा मा स्वदेशी मुभमेन्ट स्टार्ट खालामबाय एबार स्वदेशी मुभमेन्ट माने मा स्वदेशी मुभमेन्ट माने जाहैबाय जाय बे ब्रिटिशफोरा लाबोनाय प्रडाक्ट बा ब्रिटिशफोरा फानफैनाय जायखि जाया प्रडाक्ट आरो बेखौ इउज खालामा मा खालामगोन जोङो इन्डियानि प्रडाक्ट इउज खालामगोन इन्डियानिनो बहनगोन आरो इन्डियानि प्रडाक्टखौनोल' बाहायगोन बे मोनसे डिसिजनखौ मायाव लाबाय स्वदेशी मुभमेन्टआव एबार स्वदेशी मुभमेन्टखौ बहानिफ्राय लन्च खालामदों होनबा बेखौ कलकातानिफ्राय स्वदेशी मुभमेन्टखौ मा खालामदोंमोन स्टार्ट खालामदोंमोन सो स्वदेशी मुभमेन्टआ मालानिफ्राय जादोंमोन होनबा 1905 बेखिना बिराद इम्पोर्टेन्ट एबार 1905 नि उनाव 1906 आ बिराद इम्पोर्टेन्ट एबार 1906 आव मा जायो जाहैबाय बिराद इम्पोर्टेन्ट सो 1906 आव मा जायो एबार मुस्लिमफोरनिफ्राय मा जायो एबार मुस्लिम लीग दाहैलायबाय मोहम्मद आली जिन्नाया मा खालामहैलायबाय मुस्लिम लीग दैट मींस बेयाव मा खालामबाय 1906 आव फाउंडेशन ऑफ मुस्लिम लीग बेयाव मोनसे गोदान आफाद दाफैलायबाय बेनि नामा जाबाय मा मुस्लिम लीगखौ गायसनफैलायबाय एबार फाउंडारा सोर फाउंडारा बिराद इम्पोर्टेन्ट फाउंडारा जाबाय सोर मोहम्मद आली जिन्नाया मा खालामबाय मुस्लिम लीगखौ गायसनफैलायबाय माला गायसनदों होनबा 1906 एबार मुस्लिम लीगनि मेन एजेन्डाया जाबाय मुस्लिमफोरनि बेखौ साननाय आरो ब्रिटिशआ मा खालामदों मा खालामा मुस्लिमफोरनि बागै जुदि गाज्रि खालामदोंबा बेनि सायाव माने मुभमेन्ट खालामनाय बे टाइपनि बाकी बिसोर मा हिन्दुफोरनि सायाव बारा साना मुस्लिम लीगा मा बांसिन मुस्लिमफोरनि खोथा सानो ओंखायनो बेयाव मा जाहैलायबाय एबार हिन्दु मुस्लिमनि गेजेराव एसे डिवाइड जाहैलायबाय माबायदि डिवाइड जाहैलायखो जायफोर हिन्दु मानसिफोर बे मायाव थाङो इंडियन नेशनल कांग्रेसआव थाङो जायफोर मुस्लिम मानसिफोर बिसोर मायाव थाङो एबार मुस्लिम लीगनि मिटिंफोराव थांना रायलायबाय दैट मींस एबार कांग्रेसआ एसे मा जालांलायबाय दुर्बल जालांबाय बिथिं मुस्लिम लीगाबो एसे दुर्बलखा गोदान दानाय आफाद आरो मुस्लिम लीगखौ ब्रिटिशफोरा बारा गुरुत्व होथारा कारण बिसोरो मोनसेल' मुस्लिम रिलिजननिल' सायाव रायलायो बेनिखायनो बारा गुरुत्व होआ नेक्स्ट निफ्राय बहुत इम्पोर्टेन्टआ जाहैबाय 1907 आव बिदि मा जादों मोनसे बिराद इम्पोर्टेन्ट बेयाव जाहैदोंमोन कांग्रेस डिवाइडेशन बा कांग्रेस स्प्लिट 1907 आव मा जादोंमोन कांग्रेसआ मोननै पार्टआव डिवाइड जालांदोंमोन एबार माबायदि मोननै पार्टआव डिवाइड जालांदोंमोन बै टाइमाव हमना ला नैबे कांग्रेस आरो नैबे कांग्रेस सो कांग्रेसआव मोननै टाइपनि लिडार्स दंमोन मोनसे लिडारा जाबाय एसे सेंग्रा आरो मोनसे लिडारा जाबाय एसे बोराय एबार बोरायफोरनि लिडारफोरनि जाय रिप्रेजेन्ट खालामग्रा बिनि मुङा जाबाय मा गोपाल कृष्ण
गोखले गोपाल कृष्ण गोखले आरो जाय बे इउथनि दैट मीन्स सेंग्रा सेंग्राफोरनि बिसोरनि रिप्रेजेन्ट खालामग्रायासो जायखौ आगोलनिफ्राय नाम खोनाखाबाय थादों नोंसोरबो बेनि नामा जाबाय मा लाल बाल पाल लाल मीन्स लाला लाजपत राय बाल मीन्स बाल गंगाधर तिलक पाल मीन्स बिपिन चंद्र पाल बिसोर साथामा मा जाय इउथखौ रिप्रेजेन्ट खालामग्रा आरो जाय बे गोपाल कृष्ण गोखले बे जाबाय मा एसे बोराय बोरायफोरखौ मा खालामग्रा रिप्रेजेन्ट खालामग्रा ओके एबार बेवहाय मा जाबाय इलेक्शन कन्डाक्ट खालामगोन ना डिसिजन लाबाय नालाय नेक्स्ट इलेक्शनखौ मायाव कन्डाक्ट खालामगोन ना डिसिजन लाबाय नासिक होननाय जायगायाव नासिकआव बा नासिकआ लाल बाल पालनि सोरबा सासेनि मामोन जोनोम जानाय जायगा बेनिखायनो गोपाल कृष्ण गोखलेआ बुंबाय जे बिसोरनि जोनोम जानाय जायगायाव थांनानै जुदि इलेक्शन गेलेयोबा आल्टिमेटलि बिसोरनो देरहागोन बहा गोपाल कृष्ण गोखलेआ देरहागोन बेनिखायनो मा खालामबाय जाय बे नासिकआव जानो गोनां इलेक्शन बेखौ मा खालामबाय केन्सेल खालामबाय नेक्स्ट गोदान जायगा डिसाइड खालामबाय नेक्स्ट गोदान जायगाया जाबाय सुरत गुजरातनि बहा सुरत होननाय जायगायाव गोदान लोकेशन लाबाय जे एबार इलेक्शना सुरत होननाय जायगायाव जासिगोन एबार फाइनली सुरत होननाय जायगायाव इलेक्शना जामारबाय इलेक्शना जाखांनायनि उनाव बेथिं लाल बाल पालनि पार्टिया दैट मीन्स यूथनि पार्टिया देरहाबाय गोपाल कृष्ण गोखलेआ मा जाबाय एसे जेननाय बायदि जाबाय बाट गोपाल कृष्ण गोखलेआ बिसोरनि आइडियोलॉजीखौ मानिनो एसेबो राजि नंथारा ओमफ्राय बेयावबो एसे नांलायनाय मानाय जाबाय लास्टआव फाइनली डिसाइड खालामबाय जे एबार कंग्रेसखौ मा खालामसिगोन मोननै पार्टियाव डिवाइड खालामनाय जासिगोन कंग्रेसखौ मोननै बाहागोआव डिवाइड खालामनाय जासिगोन थिग बेबायदिनो नैबे कंग्रेसमोन ना बेखौ गेजेराव मा खालामना होबाय आरो डिवाइड खालामनानै होबाय एबार जाय बे नैथिं बोरायफोरनि पार्टी ना बेखौ बुङो मा नरम दल आरो जाय बे नैबे सेंग्राफोरनि पार्टी बेखौ बुङो मा होननानै गरम दल मोनसेया जाहैबाय नरम दल मोनसेया जाहैबाय मा गरम दल नैबे जाहैबाय गोपाल कृष्ण गोखले बिनिया मा नरम दल आरो जाय बे यूथनि दैट मीन्स लाल बाल पालनि बेखौ मा होनना बुङो गरम दल मोनसेया जाबाय मा गरम आरो मोनसेया जाबाय मा नरम एबार नरमखौनो आरो इंलिशआव मा होनबावलायगोन बेखौ एग्जामाव मा होनना फैगोन मडारेट होनना फैगोन एबार नैबे मडारेट आरो मोनसे मा एक्सट्रीमिस्ट गरम दलखौ मा होनना फैगोन बेबे एक्सट्रीमिस्ट होनना फैगोन सो मोनसेया जाहैबाय मा मडारेट आरो मोनसेया जाहैबाय मा एक्सट्रीमिस्ट बे मोननै बाहागोआव मा जाहैबाय डिवाइड जाहैबाय एबार मा जायगायाव डिवाइड जादोंमोन बेयो सुरत होननाय जायगायाव डिवाइड जादोंमोन नालाय ओंखायनो बे 1906 आव जाय बे कंग्रेसआ डिवाइड जाबाय बे डिवाइड जानाय इन्सिडेन्टखौ मा होनना बुङो सुरत स्प्लिट होनना बुङो बे इन्सिडेन्टखौ मा होनना बुङो सुरत स्प्लिट सो एबार 1907 आव फाइनली कंग्रेसआ मोननै पार्टआव डिवाइड जाबाय मोनसेया मा गरम दल एबा मडारेट आरो मोनसेया जाबाय गरम दल मडारेट नङा गरम दलआ मा एक्सट्रीमिस्ट आरो मोनसेया जाबाय नरम दल बे जाबाय मा मडारेट मोननै पार्टआव डिवाइड जाहैबाय आरो जाय बे नरम दलनि लिडारनि नामा जाबाय गोपाल कृष्ण गोखले आरो जाय बे गरम दल बेनि लिडारफोरनि नामा जाबाय लाल बाल पाल ओके लाला लाजपत राय बाल गंगाधर तिलक आरो बिपिन चंद्र पाल एबार एग्जामाव बारे बेनिफ्राय बोर्ड क्वेश्चन फैबाय थायो लास्ट इयार 2024 नि जाय बे एसएससी जीडी जानानै थांबाय बेनि पेपारखौ नाय जाय बे एसएससी जीडी 2023 नि पेपारखौ नाय बेनिफ्रायनो अवेलेबल क्वेश्चन दङ मा टाइपनि क्वेश्चन फैयो जाय बे मडारेट्सनि लिडारा सोरमोन बे जाबाय गोपाल कृष्ण गोखले एबार एक्सट्रीमिस्टनि लिडारफोरा सोरमोन माने लाल बाल पाल बिसोर फैबाय आरो मालाबा मा खालामो साब्रैनि नामखौ लिरना दोननानै सोङो जे सोर सासेया अड वान दैट मीन्स बबे सासेया बेलेग मोनसे पार्टिनि सोंना होमबाना मा जागोन गोपाल कृष्ण गोखले बारे क्वेश्चन फैयो बेयो मोनफ्रोमबो बोसोराव आरो सुरत स्प्लिटआ माला जादोंमोन सुरत स्प्लिटआ जादोंमन माला 1907 आव सुरत स्प्लिटआ मा मोनसे इन्सिडेन्टजों रिलेटेड सो बिनि इन्सिडेन्टआ जायो मा बिनि इन्सिडेन्ट बाय डिवाइडेशन अफ कांग्रेस बा कांग्रेस पार्टीशन बेजों रिलेटेड सो दिनै गिबि भिडिअ हिसाबै बेखिनियानो जाथ'गोन जुदि सेकेन्ड पार्ट नांगौबा कमेन्ट खालामबानो जाबाय माने सेकेन्ड पार्ट लानानै फैगोन आरो जुदि सोरनोबा बेनि नोट्सखौ नांगौबा कमेन्ट खालाम वेबसाइट दङ जों वेबसाइटआव होनोबो हानाय इनफर्म खालामगोन नङाबा आरो टेलिग्राम चेनेलफोराव होनानै बेखौ इनफर्म खालामगोन जुदि नोट्सखौ नांगौबा कमेन्ट खालामबानो जाबाय सो नेक्स्टआव आरो मा खालामगोन बेनिनो कुइसन लानानै फैगोन सो मा टाइपनि कुइसन फैदोंमोन आगोल माबायदि कुइसन फैथावना बेनि कुइसनखौ लानानै फैगोन सो दिनै बेखिनियावनो जाथ'गोन